हाबाफारिखौ फोसावनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। नैबे दिनै सानसेनि हाबाफारि लानानै खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हारिमु आफादनि बानजायनायाव सानसेयारि रंजालि बैसागो फोरबो फालिदों। बेवहाय जोबोद गाब गोनां जादों। जोंनि बर' हारिनि माहारियारि रंजाथाइ फोरबो, बे फोरबोखौ जोबोद मोजाङै खुंफुंदों आरो बेवहाय आं नुनो मोनदों जोबोद बाहागो लागिरिफोरा बाहागो लाफैदों आरो जोंनि बे खैराबारि ओनसोलनि माखासे सानसुमै बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो जेबो राजखान्थियारि बा जायखिजाया हारि माहारि बासिलायालाबासिनो बेवहाय बयबो फैनानै बेयाव बाहागो लाफैदों, हेफाजाब होफैदों। बेखौ आं गोजोननाय मोनदों आरो आंखौ बेवहाय बेखेवगिरि हिसाबै हांख्रायदोंमोन। बैसागो गेवलां मोसानाय, बैसागो जोंगा मोसानाय आरो बैसागो सिख्ला मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ बेखेवनो आंखौ लिंदोंमोन। आं बेनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो गोबां जोंनि मोसागिरिफोरखौ बेयाव बाहागो लानायखौ आं नुनो मोनदों। जोंनि बर'नि दामग्रा आगजु जेरै सेरजा, सिफुं, खाम, जथा, गावनि गाननाय जोमनाय लांगा दख'ना, गामसा, आर'नाइ बेफोरखौ लानानै बेवहाय मोसादों। गंगना, खानजुं बेफोरखौ लानानै मोसादों। आं गोजोननाय मोनदों। जोंनि बैसागो फालिनायाव जा जगारखौ नांगौ बेवहाय आं नुनो मोनदों आरो बावैसो सिगां जिहेतु क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाया बेबायदि बैसागो फोरबो खुंदोंमोन, नाथाय बे मोनसे मोसानाया बिराद भाइरेल जादों। बेनि सायाव मा बुंगोन? बेखौथ' बुंनो गोनां आं गोबां दङ होननानै सानाखै। बाहागो लाग्रा आरो मोसाग्रा बिथांमोननि सायाव सोनारो। दिनै बेवहाय एसे फेसबुकआव आङो माखासे दावराव जानायखौ नुनो मोनदों आरो बेवहाय जोंनि बिसानि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ एसे दायनिगिरि खालामनो नागिरनायखौ सानैसोखौ आं नुनो मोनदों। नाथाय बेयाव बिसाया जेबो दायनिगिरि नङा आंनि साननाय बायदियै। बेवहाय जोंनि क'क्राझार जिल्ला बर' महरगिरि आफाद बा बिसाया रंजालि बैसागोखौ लानानै मोनसे हाबाफारि खुंदोंमोन। बेवहाय जोबोद मोजाङैनो गाजा गोमजायै खुंलांबाय बिथांमोना। नाथाय बेयाव सासे आइजो ना हिन्जावसा बेखौथ' आं सिनायलासै, नुनो मोनदों एसे खान्दा खान्दा गाननानै बिथाङा जौस्राङाव मोसादों आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जादों। मोसानाय गावनि सायाव सोनारो। दा बेवहाय सोरबा आंबो मोसागोन बा सोरबाया मोसागोन होननानै मुंखौ होना दोनबाय, दानो हागोन मोसानो हागोन होननानै होबाय। बिनि उनाव जे मुंखौ गाबज्रिनाय लोगो लोगो बिथाङा गाननानै जौस्राङाव मोसाफैबाय, बेखौथ' रावबोहाय नों मोसानाङा होनना बुंनो हानाय नङा। दा बिनि गोरोन्थिखौ जों बयखौबो हमबा जानाय नङा। आं साबायखर बावदों जोंनि बर'फोरनि सानसुमै बिथांमोन बयबो जे नोजोर होदों रंजालि बैसागो फालिनायाव बेबायदि गाननानै मोसानो मोना, बेखौ नोजोर होनायनि थाखाय साबायखर बावदों। आरो जोंनि जायफोरा बेबायदि फोरबोजों बा रंजाथाइ फोरबोजों गोरोबनानै, बोथोरजों गोरोबनानै मोसानो जों सोलोंनो गोनां दङ आरो माखौ गानोब्ला जों मोसानो हायो, रंजानो हायो, बेखौ जोंनि जायफोरा फेसबुकाव लिरदों बिथांमोना एसे सांग्रां खालामनानै होदों। बिथांमोनखौ जों गाज्रि मोननांगौ गैया। नाथाय बेखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि सोंखारिबा जानाय नङा। जोंनि गेजेरावबो सानैसो दैदेनगिरिया बिसाखौ एसे सोंखारिदों। बेयाव आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना जोंनि बिसानि दैदेनगिरिफोरखौ बिदि नोजोर होनानै सोंखारिनो नाङा। जोंहा गोरोन्थिबो जालांनो हागौ, बेखौ नोंथांमोनाबो फोसाबना होनांगोन, आसि थुनानै दिन्थिना होनांगोन। जोंनि बिसाया जेसेबां हायो बर' हारिमुखौ जौगासारनायाव खामानि मावनो थाखाय ओंखारदों, मावगासिनो दङ आरो बेबायदि आब्रुथि गैयै मोसानाय बा सावथुन दिहुननाय बा आर्टिस्टफोरा खामानि मावनाय बेखौनो नोजोर होनानै फोसाबनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। बेयाव आरो सोरबाया जुदि बिसाया मोजां मावाखै ओरै बुंनो नागिरोबा जों एसे दुखु मोनो आरो। जोङो 46थि रंजालि बैसागो फोरबो खुंथाय खैराबारि आनसलिक आबसु आरो खैराबारि हारिमु आफाद बे मोननैजों लोगो जानानै रंजालि बैसागो फोरबोखौ देग्लाय फालिनाय जाबाय। एक्सुवेलि जोङो मेहेरगोनांबाबो खालामनो नाजादोंमोन, समा आखायाव गैखाया। थेवब्लाबो जोङो बर' माहारिनि जिथुनाखि राव हारिमुखौ बासायनो थाखाय बोसोराव खनसे रंजानाय फैनायखौ होबथा लाखिनो थाखाय जों नाजादों। बेनि गेजेरावनो जोङो खैराबारि ओनसोलनि गासै बर' रायजोफोरखौ लाफानानै जों रंजानो नाजादों। जोंनि नोजोराव जों मोजांखौनो नुदों। दायो गुबुनफोराबो जों बुंनाय लेखा बेयाव बाहागो लाफैदों। बैसागो सिख्ला मोसानाय, जेवजा मोसानाय बायदिसिना खेला दुला बेयाव जों कम्पिटिसन होनो हादों। बे हिसाबै जोङो रंजालि बैसागो गाजा गोमजायै जोङो खुंनो हागोन होनना सानदों आरो। दिनै मा हाबाफारि बानजायखो?
जोंनिफ्राय दिनै हाबाफारि बानजायनाय हिसाबै जोंहा फिरफिला बिर होनाय थाबाय गोथैसो बावनाय बेनिफ्राय बेयावहाय जोंहा कम्पिटिसन दङ मा होनना बुङो बैसागो सिख्ला मोसानाय कम्पिटिसन आरो जेवजा मोसानाय कम्पिटिसन बेफोरखौ जों लानो हादों खिन्थु जोंहा मोनसे आफसुस दङ जोङो गेदेर भाबै जोङो मेरगोना फालिनो हादिया थेवब्लाबो जोंनि हानाय लेखा जों हेफाजाब होदों हरनि समाव जोङो बेनिख्रुइबो बांसिन हाबना हाबना जोङो फालिनो सेस्था खालामदों जिहेथु जों गोलाव सम जों देग्लाय जों मोनदिया उननि समाव जोङो नाजागोन जों बेखौ आसा खालामदों आरो बेखौ मोसानायखौथ' बाद हेंथा गैया नाथाय बेखौ गुबुन समाव मोसानो हायोमोन नङा औ बे नंगौ फ्राय जे मोसानायाथ' गोबाङा गोबां दिन्थियो नाथाय नैबे रंजालि बैसागो फोरबो नालाय रंजाथाइ फोरबो बेवहाय जोंनि दामनाय देनाय आगजु जोंहा गाव दंखायो गावनि बैसागो मेथाइ दंखायो गाव माने गाननाय जोमनाय दानाय लुनाय दङ बेखौ गानना जोमनानै जों मोसानांगौ रंजानांगौ मानो होनना बुङोब्ला जोङो 12 मासनि बिथोराव जों मास मोनसेल'सो रंजालि बैसागोखौ फालिनाय जायो बे मास मोनसेयाव अन्तत गावनि गाननाय जोमनाय गावनि मेथाइ सुजुनाय जोंनि बैसागो मेथाइफोरखौ मोसायोब्ला मोजां जायो आरो खिन्थु माने बेयावसो नोजोर होबाय खिन्थु अनेक गुबुनावबो रंजालि बैसागो फालियो बेयावबोथ' मोनाबिलियाव माने रंजालि बैसागो फोरबो फालिनायजों लोगोसे गोबां मेथाइ खनगिरिफोरखौ लिंहरो मोसाग्राफोरखौ लिंहरो खिन्थु बै मेथाइ खनग्रायाबोथ' हिन्दी मेथाइबोथ' खनो सोरबाया असमिया मेथाइ खनो सोरबाया रक मेथाइबो खनो सोरबाया बैसागो मेथाइखौथ' दोंबा दोंनैल'सो खनो होमबा बिथांमोनखौ सोंखारिबाथ' जानाय नङा बेनिखायनो जों एसे नोजोर होनानै खामानि मावनांगोन आरो नंगौ बोथोर लानानै सम लानानै किसुमान मोसानाय रंजानायखौ मोसानांगौ आरो आं साबायखर बावदों क'क्राझार जिल्ला बिसाखौ जे बिथांमोना रंजालि बैसागोखौ जे फालिदों आं जोबोद साबायखर बावदों रंजालि बैसागो फालिनायनि गेजेरजों जोंनि जौगानाय आरो खौसेथिखौ जों दिन्थिनो हायो मानो होननानै बुङोब्ला जोङो बोसोराव रंजालि बैसागोआव जोङो गेदेरखौ मान होनाय जायो गेदेरफोरखौ जों आथिं हमना खुलुमनाय जायो मान फालिबावनानै आरो उन्दैफोरखौ जों अननाय होनाय जायो दा बेनो जोंनि खौसेथि उथिफुनाय गथ'फोरनो जों बेखौनो जों फोरोंलांनांगोन बेनो बयनिख्रुइबो देरसिन खामानि आरो जोंहा बियो बोसोराव खनसे रंजालि बैसागो फोरबोआव जायो बेखौ बयबो आब्रुथि गोनाङै खुंनाया मोजां आरो जायफोरा माने एसे बेखौ लानानै दान्थे बिदान्थि जादों बेखौ दान्थे बिदान्थि जाबाय थानो गोनां गैया होननानै आं सानदों आरो सोरबाया जुदि बांद्राय बुंनो सानदोंब्ला बिनिफ्राय एसे खुगाखौ हमथानानै धोर्ज हमनानै थालायदों इयुनफोराव जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थि जाया आरो जायफोरा मोसानो फैदों बाहागो लानो फैदों बिथांमोनाबो सांग्राङै बाहागो लानाया मोजां होननानै आं आसा खालामो